खुलुमबाय रायजो राजाफोर आंनि मुङा जनाखि बरगयारी फ्राय दिनैहाय जोङो 29 लेन्डमार्क खुलिदों सान्दामारि जायगानि नामा बेवहाय माने गौरांहाय ब्रिजखौहाय बारनानैहाय लेफ्ट साइड जानानैहाय फैबाय सिदा फैबाय थाबानो मोनफैगोन आरो बाय एभ्रिथिं सब डिशखौनो मोनजोबगोन चाइनिज डिश आरो बर'नि डिश आरो बाय बार्थडे पार्टी मा पार्टी अफिसनि बा पार्टी कालचार खालामोबा बाय फैनो हागोन आरो ना रुमा जाहैबाय 7टा दा आरो प्रसेसआव सोलिगासिनो दङ गोजोनथों So hello everyone, आंनि मुङा करणी बरगयारी. So जोंनि फेमिलि बरगयारीफ्रा जोंनि 29 लेन्डमार्कखौ खुलिनाय जाबाय एंड बेहाय टोटल 7 केबिन्स दं. टोटल 7 केबिन्स नुगोन बेहाय जोंना मोनथामा जाहैबाय लग्जारी which is known as थोड़ा हाई स्टैंडर्ड नि एंड ल'आ जाहैबाय कम स्टैंडर्ड नि but we will give a same hospitality ओमफ्राय जानाय थानाय लोंनाय गासिबो बेहाय मोजां जागोन ओमफ्राय बेहाय जोंहा हर्स राइडिं लाबोगोन ओमफ्राय जों बेहाय लाबोगोन ATV and also many things मानि थाखाय नों बिदि जिनिस प्रोवाइडखौ नोङो मोना जेरावबो मानि थाखाय क'क्राझारा मोनसे ग्र'इं सिटी जाहैबाय जोंनि ओमफ्राय फिउचाराव बिदिया बिराद हेल्प खालायो मानि थाखाय बिदि जिनिसा नोंनि इक'नमिफ्राव बिराद स्टेबल खालायो एन्ड अलस' जों साननाया बिराद आलादा जायो आरो जोङो गोदान गोदान जिनिस एक्सप्ल'र खालामनो मोजां मोनो जोंनि फेमिलि बे जोंनि फादार जोंनि मादार ओमफ्राय जोंनि ब्रादारा बिराद आखाइ होदों ओमफ्राय बे जोंनि फेमिलि प्रजेक्टमोन ओमफ्राय बे प्रजेक्टआ जोंनिफ्राय 4 to 5 years जाबाय एन्ड अलस' we will take 2-3 years for this project and we will work hard for this ओमफ्राय दाबो टाइम दं आरो जों बिराद खालामनो हायो दाबो जों खालायगोन दासो बे सासे स्टार्टिं फेज ओमफ्राय दंबावो खालामनो ओमफ्राय दा नों बेखौ नायनो हागोन कि बाहाय जोंना दा ओपन रिजर्ट बानायगोन एन्ड अलस' ओपन रेस्टुरेन्ट ओमफ्राय बाहाय जों सुइमिं पुल बानायगोन सामार भेकेसनाव मानसिफोर दुगैनो फैथों ओमफ्राय बाहाय जों ATV लाबोगोन ओमफ्राय बेल' थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय गासिबो फैथों ओमफ्राय जाथों एन्जय खालायथों थेंक इउ बाहाय जोंना जाहैबाय टोटल 7 केबिन्स दं मोनसे जाहैबाय प्रिमियाम मोनसे जाहैबाय स्टैंडर्ड प्रिमियाम जाहैबाय मोनथाम बाइक नोंना सिटिं केपासिटी आलादा जायो सोफा मोनो एन्ड स्टैंडर्डआव जाहैबाय मोनो चेयार्स एन्ड टेबल्स बाट द फुड्स एन्ड द सर्विसेस आर सेम नों बेहाय जानो हागोन नों बाहाय इन्जय खालामनो हागोन फेमिलि प्रग्राम्स खालामनो हागोन नोङो एन्ड अलस' बेहाय मानसिफोरा बार्थडे पार्टी होन ओमफ्राय सोरबा कलेज पार्टी ना स्कुल पार्टी जायबा वेडिंस ना उनफ्रावहाय सोरबा प्रग्राम जायोबा बिसोर फैनो हागोन बेहाय एन्ड अलस' देयार आरो जोंहा बेहाय बिराद गिदिर एरिया दं बेहाय जोङो सुइमिं पुल बानायगोन एन्ड अलस' बेहाय अपेन बार थागोन अपेन रेस्टुरेन्ट थागोन मानसिफ्रा बेहाय बिराद एक्टिभिटिस खालामनो हागोन एन्ड अलस' हर्स राइडिं जाहैबाय ओमफ्राय नाव सालायनो हागोन बेहाय ओमफ्राय ATV सालायनो हागोन ओमफ्राय फिउचारावहाय बे मोनसे गिदिर आइकनिक जायगा जानो हागौ ओमफ्राय जों बेखौ खालायथारगोन बे जोंनि